गिबि गिबियावनो आङो निउस चेनेलखौ बरायग्रोनाय थाबाय। आंनि मुङा जाबाय दिपा दैमारि आरो आंहा आंनि भट सेन्टार दिफांकुटि एलपि स्कुल नं 63 नि आङो सासे बिजेपि नि आं बुथ प्रेसिडेन्टमोन। दा बेखौ लानानै ओमफ्राय दा जिहेतु जाय इउपिपिएल हान्जाया दा जोंनि गोसो गुदुं जानानै जोङो बिजेपि दोलोनिफ्राय जों ओंखारनानै बे 4 तारिख मोनाबिलि समाव जों गासिबो जोंनि भट कमिटिनि माने माखासे सोद्रोमाफोरजों सावरायलायनानै जोङो बिपिएफ हान्जाजों माने जोङो सिनाखि जाहैबाय। बे सिनाखि जाहैनायनि गेजेरावनो दा सासे बे इउपिपिएल नि बिथां प्रेमचन्द्र दैमारिया जोंनि बे इउपिपिएल नि बिजेपि नि सासे सोद्रोमा सानैसो सोद्रोमानि न'खराव थांनानैहा माने बियो बैसोरखौ फाव फान्दाय खोथा बुंहोदों। माने आंसो जर जबस खालामनानै इउपिपिएल नि मेम्बारफोरखौ लांनानै जर जबस्तियै लिंना लांना बिपिएफ दोलोआव जयनिं जाहैदों होननानै आंखौ माने फोरमायदों। बिनि थाखाय आं बे खेमफोरथिखौ माने बुङाबाला जाया होननानै बुंफिननो होननानै आङो बे नोंथां बे निउस हान्जाफोरखौ आङो लिंहरनानै फोरमायनो होननानैहा लिंहरनाय जाबाय आरो। दा बे समावहाय मा होननानै फोरमायगोन जिहेतु नोंथाङा बिजेपिनि सासे मावथिमोन बुथ कमिउनिटि प्रेसिडेन्टमोन नाथाय बिजेपिया नोंखौ जोंखारनांगौमोन नोंखौ बुंनांगौमोन नाथाय इउपिपिएलआसो बुंदोंमोन। बिसोर माने आंनि एगेन्स्टै खारदों। माने आंनि एगेन्स्टै बे जायनि जाहोनाव जोंनि बे बोरिगाव भिसिडिसिआव जाय बायदि मानसिया आंजों जाहाथे एगेन्स्ट बायदिहै खालामबाय थायो बिनि थाखायनो माने आंजों देरहानो हायै बायदि मोनबाय खोमा। देरहानो हायै बायदि मोननायनि थाखाय माने बेबायदि खोथाखौ माने बुंनानै आंखौ फेजेननो थाखाय खायदा लादोंमोन आरो। इउपिपिएलआ नोंथांखौ लिंदोंमोन नामा? नोंथाङा लिंदोंमोन आंखौ लिंदोंमोन फनाव लिङो। फनाव लिंबाला बोरै जानो आं बुंदों बिसोरखौ दाख्लैबो आं बिथिं आं सकआव थांबाय बेयावबो बाजै र' होननानै बिसोरो माने आंखौ लिंबाय। लिंनानै लामा सामायावथ' बेबायदि लिंनानै पार्टियाव लिंनाय नियम गैया। दा बे हिसाबै आं जेबो खोथा बुंबोआसै। जायखिजाया फैबाय फैनानै ओमफ्राय आं बिसोरखौ बुंदों जेयानो जाया मानो फनजों बुंनानै जाया। माखासे नोंसोरनो जुदि पार्टियाव जुदि आंखौ गोरोबजानो लुगैदोंबा नोंसोर न'खराव फैनानै आंजों रायलायफै। जिहेतु आंहा जायफोरा बिपिएफआव हाबदों आंनि सिगांनि बिजेपिनि कर्मकर्ताफोरा जेरै बिपिएफआव जयनिं जानानै दं बिसोर आंखौ बुंबाय फै जोंनियावनो फै होननानै। आंबो सानबाय जियानो जाया मानो जाय दोलोआनो फैगोन आं बेजोंनो थांगोन। जाय दोलोआनो जेनेबा आंखौ आदर्श खालामनानै आंखौ न'खराव लिंफैगोन बेजोंनो गोरोबना थागोन होननानै। दा हिसाबै नोंथांखौ बिपिएफनिफ्राय लिंफैबाय नामा? लिंफैबाय बिसोरबो लिंदों बिसोरबो लिंदों। लिंफैनाय लोगो लोगो नोंथाङा बिपिएफआव जइन जाबाय? माने लिंदों लिंनाया बिसोरबो लिंदों जाहाथे जेनेबा बिसोर बुंदोंमोन आरो सिगांनिफ्रायनो खामानि मावखाबाय थानाय हिसाबै जोंजोंनो था होननानै। खिन्थु बिसोरनि आदर्शफोरा मोजां नङा। आदर्शफोर मोजां नङिनि थाखाय आङो दा माबायावहा माने बिपिएफ हान्जायाव आङो बिसोरनि आदर्शखौ मोजां मोननानै आं बिपिएफ दोलोआवहा जयनिं जानाय जाबाय आरो जे प्रेस दैमारि सारजों। प्रेस मोसाहारिनि सिङाव थानाय जितु धनस्रि समस्ति बेवहाय सासे गोख्रों बिपिएफनि आइजो मावथि हिसाबै नोंथाङा समय लानानै जइन जाबाय नङा होमबा? जइन जाबाय। दा मा बुंगोन बिपिएफनि फारसे मा बुंगोन? दा आं बिपिएफजोंनो थानानै आं खामानि मावगोन। प्रेसखौ देरहाहोनायाव बेसेबां अबदान होगोन नोंथाङा जिहेतु नोंथाङा सानसे समनि बिजेपिनि कर्मिमोन गोदोर राजखान्थि हान्जानि कर्मिमोन दा जिहेतु रिजनेल पार्टियाव फैबाय बिपिएफ माबायदि बेखौ देरहाहोनायाव प्रेस मोसाहारिखौ देरहाहोनायाव माबायदि नोंथाङा बिबान लानानै बिथांखौ देरहाहोनो? जेनेबा आं सानदों जेनेबा आं जे गोबां हेफाजाब होनानै आं देरहानो हागोन सानाखै। थेवब्लाबो माखासे खेथ्राव जोंनि दोलोनि थाखानाय
जिहेतु कर्मकर्ता दं आं बिसोरजोंनो खारफानानै आं देरहाहोगोन होनना सानदों आरो नोंथांजों थानाय बिजेपिनि कर्मिफोरा साबेसे बिपिएफआव जइन जाखो जइन जाहैबाय साबेसे आंनिया 15 जन 15 जन आंजों थांफानाया हानजाया दङमोन ओमफ्राय मोनानि समाव माने आंनि न'आवनो माने सारखौ लोगो हमनो थाखाय लिंहरदोंमोन आरो सारा फैनो उसुबिदाखाय जोंखौ अफिसाव लांनायखाय गोबां उसुबिदानि थाखाय गथ' गथाय गोनांफोरा थाङासै गासै जइनिंखौ जोङो 20 जन जानाय जागौमोन आरो बेबायदि दायो जिहेतु नोंथां सायाव अजद लाबोदों आरो सोंखारिदों आरो बानसावनाय खोथा ओंखारदों बिसोरखौ मा होनना बुंगोन बिसोरखौ आङो बुंदोंमोन माने बे मालती दैमारिखौ जाहाथे ओइ बिजावजालि जायो आङो दा बेखौ बुंबाय आरो नों मा पार्टियाव दं जिहेतु नोङो बिपिएफआवहा आं मालाबा नोंखौ बेरायनाय नुयो ओमफ्राय नों दा मा पार्टियाव दं होनना ओमफ्राय बे बुंबाय आं जेबो पार्टियाव गैया होनबाय बियो दा पार्टियाव गैया होननायखाय होनबा आं बुंबाय दे होमबालाय नों जेबो पार्टियावबो जुदि दा जेनेबा हाबथ'वाखैबा आंखौ दा मोना माने जिखुनु टाइमाव प्रेसारा जोंहा लोगो हमनो नागिरदों माने जइनिंनि प्रग्राम नङा लोगो हमनो नागिरदों दा बेयावहा बे समावहा नों आंखौ हेफाजाब खालामफैगोन ना फैया होनना बुंनायावहा जायो बुंबाय बियो जायो नों मानसिखौ ज' खालामदो खैजोन जागोन बेखौ ज' खालामनानै आंखौ फन खालामबानो जाबाय होनना बुंबाय बियो बुंनाय लोगो लोगोनो फैबाय बियो फैनानै बिसोर बुंदों जों बबे अफिसाव लांगोन बेखौबो मिथिया होनदों आरो मानि थाखाय लिंहरदों बेखौबो मिथियाखै होनदों होमबा बे जुदि आं बेखौ इउपिपिएलआव जइन जादों नामा आं बेखौबो जेबो मिथिया दा बिसोरो प्रेमचन्द दैमारिया बुंदों बे जोंनि इउपिपिएलआव थाखानाय सोद्रोमाखौ बे माने बिपिएफ दोलोआव लांनानै जरजबस लांनानै जइनिं खालामहैदों बेबायदि सोंखारिनानै आंखौ बुंदों आरो प्रेमचन्द दैमारिया इउपिपिएलनि सासे माबामोन रेभिनिउ मेम्बारमोन आरो रेभिनिउ मेम्बार बेबायदि दा नोंथांखौ जितु बानसावदों नोंथांखौ जितु बदनाम खालामदों बे नंखाय नङा ओमफ्राय आरो बिसोर बुंबाय थादों मबे अफिसाव थांगोन जोंखौ खिथायाखैना आं बिसोरखौ बुंदों गारि फैयैनि सिगां सारा फैनो हालानो दा गारि लिंहरनानै अफिसावनो डाइरेक्ट थांनो होबाय नोंसोर थांगोन ना थाङा आं आंनि कर्मिफोरखौ सोंबाय जायो थांगोन आरो जों हमै होबाय थानो हाया थांगोननायखाय दे होमबालाय थांसै ना आरो बैसोर बे रानथेब दैमारिखौबो आं बुंबाय नों मानो खबर होआसै नों अफिसाव थांगोनबा ओमफ्राय दे होमबालाय नोंनियाव गाननाय जोमनाय दंबा आं गाननानै थांसै ना ओमफ्राय बिसोर बुंदों आं जेबोखौनो मिथिया मबे अफिसाव लांगोन बे बिंग्रि नामा बे आं बुंदों अफिसाव आङो बिजेपिनिफ्राय ओंखारबाय जोंहा बिजेपिनि टिकेट मोनिखाय दा नोंसोरखौथ' आं सिगाङाव बिजेपि जानानै आं नोंसोरखौ माखासे मा होनो मन कि बातफोराव लानानै आं नोंसोरखौ खामानि मावबोबाय जिहेतु दा दिनैनि सानाव जोंहा बिजेपिया टिकेट मोनिखाय आङो दा माने पार्टिखौ सोलायनो होनना सानदों दा बे बिपिएफआव अफिसाव आं थांनो नामायदों नोंसोर बेखौ मा सानो होनना बुंबाय आं दा बै बेलायावनो जोङो दा माने बेबायदि जोङो बिपिएफआव जइनिं जाहैनाय जाबाय आरो बेबायदि रावबो बिपिएफआव जबरदस्ति लाङाखै जों गावबा गाव गोसो जानासो जइन जाहैदों